खामनाया बयहा खामग्रोदों र' आं सोंनि नैबे कारेन्ट खामस'नाय जाथाया बोरै जाया फार्स्टआवहाय माबोरै जाया बांग्रिना मा मावदों होनदोंमोन बांग्रि मावग्रोदों सिगां ओमफ्राय बांग्रि मावनायनि 1 घन्टा जास्लाबाखै बिदियावनो आधा घन्टाफोरैनो बे बुस्थुआ जादों आरो ओमफ्राय बैया खामग्रोबाय जोंबो मोनथिया उन्दुजोब्बाय हाबा जानानै उन्दुबाय ओमफ्राय दाना फिसालाया बोरै मोनथिखो फिसालायासो आयै बाबा सिखात कारेन्ट खामजोब्बाय सिखात होनना बुंबाय ओमफ्राय जोङो अकस्मात सिखारनानै आंबो आयौ खामजोब्बाय आयौ न' खामजोबसिगोन होननानै आंबो ओमफ्राय बे माबाखौ बै न'नि खुन्जुमानिखौ बोखोनानै आङो दोनबाय आं बिदि खालायनो रोंदों आरो नङाबा जोंबो मा जागौमोन मोनथिया ओमफ्राय दाना बे खामखांनानै बाव हम खामबावबाय बाव बिदि खामबाय आरो जि खामखाबाय बावबो बैना ब्लाव ब्लावखा बेनाथ' गिलु बालु बेहायबो खामफैबाय खोनानो मोनदों हायानो सर्ट जाजोबदों हायानो सर्ट जाजोबखादों हायानो सर्ट जाजोबदों सेन्देल गानालासिनो थाबाय दा आथिङा सेस गुदुं जिम मोनजोबखादों सर्ट जाजोबखादों आथिङा ओमफ्राय दाना सेन्देल गानदो होननानै सेस न'आव माने सेन्देल गानना हाबजोब्बाय जों ओमफ्राय बिदि जाखादों सेन्देल खुबाय दाना आथिङा ज्रेम मोनजोब्बाय बिदि जाखादों ओमफ्राय दा मोनबेसे न'खरावहाय सर्ट जादों मानसिया जखम जानाया थैथारनायाथ' न'खरथाम थैथारनाया जखमा सानै बिसोर भगबाननि अननायाव माबाबाय आरो बे साथामा थैथारबाय लोगो मैयानो थैदों साथामा आंनि फंबायाबो थैबाय आंनि फंबाय असे आरो सानैल'मोन जों आं बिब' ओमफ्राय बे फंबाय सासेया दोनसो हाबा जागोन बे हाबा जागोदान होननाया हाबा जागोदाना बैनो ओमफ्राय बैनाबो फिसाला सासेल'मोन जोंनि खाथिना हनै हौवा गोदानानो थैबाय औ मैयासो हाबा जादों मोनायाव थैबाय सानाव हाबा जाबाय मोनायावनो थैबाय ओमफ्राय बबे खोलानियाबो फिसाला सासेल'मोन गथ'आ सेंग्रासो आरो बेबो थैबाय गैला मैयानो साथामबो थैजोबखादों हाग्रामा बारना थैदोंनो बे हौवा गोदान जानाया हाग्रामा लांदोंमोन डक्टरनाव हामबायबायो खोमा होननानै हाग्रामा बारनानै थैदोंनो गथ'आ जोंना बियादैया हौवा गोदाना बे गामिखौ मा होनो मादै जोंनिखौ अन्थाइबारि होनो बेखौहाय औ अन्थाइबारि ओरै खावथं ओरै आमथिखा गेजेराव औ अन्थाइबारि होनो जोंनिखौ बिजय मोसाहारि ओमफ्राय हौवा गोदाना माबा माइखेल होनो दा माइखेल ओमफ्राय टाइटेला मामोनथाय बिसिना नैबेसिना देन नार्जारि खोमा बै दैमालुनिया दैमालु नार्जारि बे जोंनाथ' बिजय बसुमतारि मोसाहारिसो बियो फंबाया मोसाहारिसो बिजय मोसाहारि फिसाजो सासे थालांबाय हिनजाव थालांबाय दा हिनजावा हनै डाक्टारनावसो लांबाय दा एम्बुलेन्सजों ओमफ्राय दा मावबायरासआव फरायो आंना बियानैया गोदाव सोराव जाबाय दा बिराद माबा जाबाय दा सरखारनिफ्राय नायफैदों दा औ सरखारनिफ्राय नायफैदों पुलिस एरि माबादों दा मोनायाव फैदों दाबो फैदों दं दाबो जोंथ' बांग्रि मावनायखौ थालांहैबावगोन बांग्रि मावदों टाइमा खयथासो जाखोमोन 10था बायदिखा 10थासो जाबायमोन 10थासो जाखाबायमोन औ बांग्रि औ ओमफ्राय बे 11:30 बायदियावनोखा बे बांग्रि मावखांनायनि उनावसो बे जादोंना गनाय जाथाया बांग्रि मावखांनानैसो बे जाथाया जादों बांग्रिङावबो जाखादों दां आन्दासाव मावनांगौ जागोन आरो ओरै लाइनाव गोलैदेरबायना औ बैखौ खेबजागोन बैखौ खेबजागोन बाबु